Cất khớp lại bé. Ai ư. लोगोफोर नै बेयाव मा होनो फाथो खुबैखांबाय फाथो रोदाखौ नुदों नामा बेयाव फाथो खुबैखांबाय दा देमसि होनो नागिरदों जों देमसि जाना जाया नायनायसै माबासो जागोनदां बै मोसौ खानायनिफ्रायनो ओरैजाय बिगानैसो जाना जाया नायसै जाना जाया हाग्रा एवजोबखांबाय जों बै जमा जमाया गासिबो जों हाग्रा एवखांजोब्बाय दा ओमफ्राय नै जों नैयाव थारुना जानो नागिरदों फंबाया बानायगासिनो दे एसे मोजां बानाय बना होदोब्रा दे है मानसिया नायना थाबाय थायो जानो नायनायल' नै थाया बेनो रुनोसै जों दा बेयाव हाग्रा एवनायाव आरामसे रुना जानोसै आरामसे रुबाय नै दा हारसिं मोनलांसिगोन बे अराबो बरिया जाबोखाबाय आराम जानोसै जों दा संख्रि हालदै होखाजोबदो हैलाय हनै हालदै होनोसै एसे गोमो जानाय ना गोमो जायोब्रा हालदै होबासो ओरै दै बारिसोबाव नै बे सेरावसो बेखौ एवदों ना जों नै हाग्राखौ बेबायदि जमा जमा दोनजोब्बाय जों बेबायदि जमा जमा दोनजोब्बाय औ नै फंबाय मोनहा एवगासिनो दा सावसे बेलासि बेलासि हाग्राखौ हाखौ ओरैनो बेखार दोनस्लायस्लाय जाना जाया देमसि खुबैनायनो नागिरदों आरो जों राइसमेन उनाव जाना जाया नुफिनसिगोन नोंसोरनो एसे मोजां एवदो दे फंबायमोन ट्रेक्टरनि बे मा होनो नांगाल ना मा होनो बेयाव थाबथायैनि मोजां बस'खादो बिसोरखौ फुथुमजोबबावनांगौसो ओरैजाय बिदि बोजोबनांगौ गासिबो ओरैहो थासुमलि रुगासिनो हाग्राखौ नै जों दा सावनाय नायबाय बारजों खामगोनदां बिराद मोजां खामदोंमोन राननाय बायदि नुनायखाय सावनाय नायबाय जों नायसै खामना खामा खामाबा दा बेलासियाव सावसै गासिबो खामजोबाबा होद बारा सावसै नोंसोरखौ सावफैग्रोदो रानाबा जारला जागोन ना खामनायालाय खामदोंमोन ना नै गोथां गोथां थार बेयाव खामगोन बे सावनाय नायबाय नै गायसोमोन हाग्राखौ जों दा खामदोंमोन दालाय दा एसे माबायदि जागोन खामना खामा नायनायसै खामजोबहोनो हाना हाया जानोसै थासुमलिखौ औ बिसोर बिराद मोजां खामायमोन हनै फारसेनाथ' गैला नङाबा नोंसोरखौ एसे सावनाय जाबावगौमोन थासुमलिया बरिया गोमो जाबाय हालदै बारा जादों एसे सामब्राम पियाज लाबाय फानलु मा होनो बेखौ सामब्राम गुफुर संख्रि गासिबो लाजोबबाय नै बरिया जासिगोन हाबाब बिराद मोजां जानोसै जों दा मल मलनो आयु अखालाय दे गोमो मोनो होजोब्बाय होबायलै बे आयु